हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेब आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबायदि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौ अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोनखौ निमाहा होगोन होनना आसा खालामनाय थाबायदि। स' नोंथांमोना भिडिअनि फुल डिटेल्स मिन्थिजोबनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन आं दिनै मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सुंद' आपडेट्सनि बागै लानानै फैदों दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जुदि दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ आं डिस्क्रिप्शनाव टेग खालामना होनाय जादों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ जेबि बड'वुड चेनेलाव आपल'ड खालामदों दे लोगोफोर, आरो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय दावदै बिखं बादि गुफुर दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि बागै एसे मिथिना लादों दे लोगोफोर। स' लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव नोंथांमोना गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन इमानुएल खाख्लारि आरो देंखो मुसाहारि दे लोगोफोर, आरो बिसोरजों लोगोसे नोंथांमोना नुबावदों अजय, बिरसिं आरो बिरसाद दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि रिलिक्स एन्ड टिउनखौ सोर खालामदों होनोबा सिहुल बसुमतारिया खालामदों दे लोगोफोर, आरो लोगोफोर बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिग्राय ब्रह्मया रोजाबदों दे लोगोफोर। स' नोंथांमोन जुदि भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो लोगोफोर। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय। गोजोन्थों।